Mama laboke? Eh? Mama laboke? Ayo, जेबो लाबाखै माने? माने जेबो लाबाखै? खैना गोदान बायदिसो जादों माथो नोङो? फिसाजो देलाय होनाय लोगोफोर आंखौ दिनै नाय माबादि देलाय होदों आरोना बियो पेन्सिल मानि थुजोबना होदों। हेलो लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। बे भिडिअखौ जाय गोदान नायफैदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर आरो जायफोरा चेनेल दङ बिसोरो आंखौ कमेन्ट बानायदो आं नोंथांमोननि चेनेलावबो थांनानै साबस्क्राइब बानायनानै हैगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दायो आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरो लोगोफोर जिउनि बाबाजों माबायाव थांदों दखानाव थांदों एसे मैगं थाइगं लायनो बेनिफ्राय आङो ओंखाम आरो माबा भाजा एवगासिनो आरोना नै बेवहाय सबाय बिमा आलु बेनिफ्राय मटर संगासिनो आरो सफैबाय जिउआ गारियाव हारसिं जिरायनानै दं। माबा खैना गोदान बायदिसो जादों माथो नोंलाय हो बोरै मा लाबोखो हो मा लाबोखो? आयु जेबो लाबाखै माने माने जेबो लाबोआखै खैना गोदान बायदिसो जादों माथो नोंलाय बा फैदा ओंखारदो खुथायाबो नै फिसाजो देलाय होदों लोगोफोर नै माने बै बिहु मोसानायफोरनि बायदि देलाय होदों आरोना बियो आंखौ नै पेन्सिलखौबो बेयाव थुनानै होदों फोथाखौबो बिनो लागायनानै होदों आरोना नै फोथायाबो माबाजोंसो कलमजोंसो आखिनाय आरोना बियो जि देलाय होगासिनोमोन दानि आंखौ खानायाबो नाखै नै ओरै स्रो स्रो लाबस्रोलायनाय आरो खानायाबो मुलि जानो सम जालायबाय लोगोफोर मुलि जालायनोसै जोंहा बिमा फिसा सानैबो फिसाजोनि देलाय होनाय महरखौ लानानै मुलि जानोसै आरोना जोंहा नोंबो जानांगौ दै नोंनाबो मुलि जानो गोनां दं मुलि जानोसै नै जानोसै लोगोफोर जि बुरजा जानांगौ दं नै मुलि माखासे ओमफ्राय बे जिउनि आरो मोनसे दंबावो आरोना जिउना जोबजोब्बायना आरोना नै दै साफा जोबजोब्बाय बेनिफ्राय नै बेखौ जागासिनो दं ओमफ्राय बेखौ मोनथाम जोबखाबाय आरोना नैबे मोनसे बेथ' मोनथाम जोबखाबाय बे मोनथामा जोबखाबाय आरो नै बेयाव माखासे दंबावो बे मोनसेखौ जाथ'ला आरोना बे मोनसेया बिसनिमोन दा बिसा खमायबाय नालाय बेखौ जाथ'ला जाखांबाय नोंनि देलाय होनाय महरखौ लानानै जाखांबाय जों माबायदि देलाय होथारदों आयु मोजाङानो नुदों अबयसे देलाय होनायखौ
ना मोजां नुदों मामोन देलायनायखौ रोंदोंथ' देलाय होनोबा माने बिहु मेथाइ नायबाय थायो नालाय ओंखायनो मादि देलायो माबायदि देलाया मोनथियो आरोना बिहु मोसानायफोरासो बेबायदि देलायो खोथायाबो Niyapu dong nama. Hah? Niyapu misi dong. ओंखामा दहायनो जाखांखाबायमोन आरोना जोङो फुंनि एसेनो आरो मोनसे दंबावो जानो नै बेनो 450 गाहाम आरोना नैबे पात्ता मोनसेयावनो 450 गाहामखा उंग्लियानो फिसाजो देलाय होनायखौ माबादि नुदों लोगोफोर आंनो कमेन्टआव खोन्थाहरदे नै मोजां नुदोंना नुवाखै बाय बाय लोगोफोर होनबा दिनैनि भिडिअखौ एसेबांनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय होनदो